लोगोफोर आं पियासेव बाय दं बेलायनाय लोगोफोर पियास बेनि नहा होदों दाउदै हेलाय लोगोफोर दाउदै होदों लोगोफोर हेलाय हेनाला संख्रि होदो लोगोफोर संख्रि माथा बेनि उनाव लोगोफोर बे मा हेलाय नायबाय थादो ओंखाम होदो बिरियानी बनायदो लोगोफोर बिरियानी हेलाय नायबाय था एनाय लोगोफोर Oi! Logofor naibay थादो ini moza नाङो लोगोफोर जानानै पुरा टेस्टी आं मसला होआखै दै लोगोफोर हेलाय मसला होआलाबायनो संदो मसला होबा जाना मोजां नाङा ओंखायनो मसला होआलाबायनो लोगोफोर दा जाबाय दिखांगोन दा मोजां नुबा लाइक कमेन्ट खालामना हो लोगोफोर नसे लाहानाव हाबा दं लोगोफोर हाबायाव थांनो मायदो बन खामबाय दा दिखलाबाय गरम गरम होनोसै जानाया लोगोफोर अखा फायदों हाबाबो दं दिनै लोगोफोर हायखालाबाय दं आं